Hello guys. Today I'm going to review uh going to open Doxa earphone, which I have ordered from Flipkart. Currently ordered today I'm going to review this in my own language, in its bodo language. So let's see. Binjai Xiaomi Redmi mobile phone Flipkart order hordum earphones mobile accessory combo the product khone nang product le dong mobile accessory combo model accessory combo for Xiaomi Redmi le dong जाहैबाय hand over to eco logistic बेफोरबायदि दं ओमफ्राय बिनि प्राइसआनो जाहैदोंमोन 408 ओमफ्राय बेयो दंफायो अफार दंफायोमोन with OTG adapter आं अर्डार हरदों फ्लिपकार्टनिफ्राय स' नोंथांमोन लेट्स खुलिनोसै बेखौ ट्राइ खालामनि मा हरखो मा हरा बिसोरो ओमफ्राय र' आं बेखौ फार्स्टआव दङ नै OTG adapter बेखौ जों फ्रियाव मोन्दोंमोन Samsung Galaxy सापर्ट खालामो Samsung Galaxy OTG of smartphone OTG of smart pad high speed USB 2.0 support USB keyboards support USB flash drive support USB card reader USB mouse USB printer सब support खालामो OTG smart connection kit नो ओमफ्राय बेयाव जाय free दं ओमफ्राय नैबेयाव जोंहा लिरनाय दं मेड इन चाइनानि प्रडाक्ट बियो स' जोंनाथ' मेन प्रडाक्टआ बे नङा बे अफार फैफानो नालाय स' मेन प्रडाक्टआ जाहैबाय जोंना इयारफनानि मेन प्रडाक्टआ जोंना बे इयारफन UX-C3 unique charging leaves model जाबाय चेम्प बेयाव लिरनाय दङ बिग बस hi-fi stores power beats nylon earphones super techno plus ini dङ बेखै मा दङ बेफोर दङ बेबायदि खास नङा पेकेटाबो इमान मोजां नङा जास्ट ओरैनो सिम्पोल पेकिं खालामना हरनाय जादों स' दा नों बेखौ अपेन खालामनायनो सानदों दा जों नायनोसै सिङाव माबायदि हेडफननि क्वालिटिया स' दिहुननो लानि आङो मबाइल फनसो इउज खालामगासिनो रेकर्डिंनि थाखाय ओंखायनो बारा क्लियारिटि जायाखै नैबेनि हेडफना एसे मडेलखौ सिनाय मोनदोंना गाइस एसे नकियानि गोदोनि नकिया फन्सफ्राव बेफोरबायदि मडेलनि स्पिकार्स होयोमोन दाबो होयो जानो हागौ बेबायदि मडेलनि स्पिकार्स नुनो मोनोमोन नेक्स्ट होननाय दं नैबेयाव मोनसे स्टिकार दङ मडेल नाम्बार ओमफ्राय मेड इन चाइना इफ यु केन सी नुदोंब्ला नोंसोरो बेयाव मेड इन चाइना लिरनाय दं नैबेयाव मडेल नाम्बार लिरनाय दं ओमफ्राय नैबे फन नेटफोरनि क्वालिटिया मोजाङानो बिल्ड क्वालिटिफ्रा बांद्राय गाज्रि नङा स' लोगो नोंथांमोन दिनैनि रिभिउआव बेसेबांनो स' गाइस प्लिज डु लाइक साबस्क्राइब बे साबस्क्राइब बाटन गोजा बाटनखौ
and plus like my video. That's all. Thank you for today.